जुदि नोंथांहाबो सरकारि न'आव थामहिनबा प्रधानमन्त्री आवास योजना न'नि थाखाय नाम लिस्ट दङब्ला जुदि नोंथांहाबो बे न'खौ मोनगोन होननानै साननानै दङमोनब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोनसे दुखुनांथावना खौरां जानो हागौ। मानो होननानै बुङोब्ला मैया पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्टनि मन्थ्रि बिथां रन्जित कुमार दास बिथाङा फोरमायनानै होनाय बायदिब्ला थांनाय समाव जाय न'खौ सार्भे खालामनाय जादोंमोन बै न'नि बांसिनानो नंखायजोब एबा इलिगेल होननानै बुंनाय जादों फोरमायनानै होदों बिथाङा। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समाव जि न'खौ जिबिका हकि बिथांमोना साफायनानै होदोंमोन बै न'आ बांसिनानो सोरबाया बिदिनो लेट्रिनखौनो साफायनानै हरदोंमोन, सोरबाया बिदिनो मोसौ गलिखौनो साफायनानै हरदोंमोन आरो बिदिनो सोरबाया दाउ गन्द्राखौनो साफायनानै हरदोंमोन होननानै बिथाङा फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला जुदि नोंथाङाबो सरकारि न'नि थाखाय नाम लिस्ट दंमोनब्ला बेयो नोंथांनि थाखाय मोनसे दुखुनांथावना खौरां जानो हागौ आरो बेनि थाखाय गोदानै सार्भे जागोन होननानै मन्थ्रि बिथाङा फोरमायनानै होदों। स' बिदिब्ला नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। जायखौ नोंथांमोना फोथायो, जायखौ नोंथांमोना जिबिका हकि होननानै सानना लायो नोंथांमोननि लोगोरि होननानै बिथांमोना हरनाय बांसिन न'आनो